जानानै गसंथेनो हागौ साननानै नोंखौ दुखु होनाय जागोन साननानै आं जेबो बुङाखैमोन मिजिं। ओरैबादि माने मोजां मोनदों जोंनि बर'निनो गुबै माने स्ट'रि जागोन ओरैबादि माने मोनसे मिनिं गोनां स्ट'रि बेखौ आं खालामनानै दिनै आङो बिराद इन्टारेस्ट मोनदों आरो बेबायदिनो बानायलांबाय थागोन आं मोजां मोनदों आरो बेखिनियानो। सावथुन मुलुगनि फिलिंसा माबायदि आरो थियेटार मुलुगनि फिलिंसा माबायदि? सावथुन मुलुगनि फिलिंसाथ' एसे आलादा आरो नैबे थियेटारनि फिलिंसा एसे आलादा माने सावथुन मुलुगाव माने जेनेबा जोङो मोनसे ड्रामा बानायनो थाङोब्ला नाटक बानायनो थाङोब्ला माने बेवहाय माने जायाब्लाथाय काट मोनसे थायो नाथाय खिन्थु जोंनि बे थियेटाराव काट होनाय बुस्थु गैया रियेलि स' लाइफ जायो आरो बेखौ माने जोङो मुखास्थ'यै बुंनो गोनां जायो आरो सिनेमा सावथुन मुलुगावथ' जोङो दा जेनेबा डाइरेक्टरा बुंना होनायखौ जोङो बुंनो गोनां जायो बेबायदिनो आरो। थियेटार मुलुगाव फैनायनि सिगां बर' सावथुनाव बबेबाफोर फाव खालामबोदोंमोन नामा आब'आ देग्लाय बोसोराव? देग्लाय बोसोरावथ' आङो जेबो बानायनाय जायाखै एबार बोसोराव एसे द्रपआनो दंथ'यो आरो। दिनै जोङो जिद'था पेन्डेल गाबाय होनना खोनादों आब'मोनखौ बेनि गेजेराव दिनै मेजर जानाय आब'मोनखौ गुबुन जाथिनि माहारियारि आफादफोरा मान बावदों माबायदि गोजोननाय मोनदों? ओरैबादि माने दिनै मिसिंनि आर'नाइ गानहोदों जोंनो दिनै बारलाम्फा थियेटाराव फैनानै आङो मिसिंनि आर'नाइ गाननो मोननानै आं जोबोर मोजां मोनदों गावखौनो माने मोनसे एसे लेभेलाव फैनो हानाय बायदि मोनदों आरोना एसे गावनो एक्टिं सोलोंनानै आं थियेटाराव एसे माबा मोनबाय आरोना आङो सनमान मोनबाय बेखौ आङो गुबुन मिसिं हारिफोरनिसिम साबायखर बावहरो जाहाथे थेंक इउ होनो आङो। इमसनेल डायलग होगोन नामा एसे ओरैनो थियेटार मुलुगनि बा सावथुन मुलुगनि? आं सावथुन मुलुगनिखौथ' बावजोबनानै थाबाय ओंखायनो आं थियेटारनिखौनो बुंनोसै गोबाव जाबाय नालाय ओमफ्राय दिनैनि नाटकनिखौनो होनोसै आङो। मिजिं जाय बाथ्राखौ आं बुंनो सानदोंमोन बेखौ नोंनो बुंग्रोबाय जाय साननिफ्राय नों आंनि गोथारथिखौ खोमादों बै साननिफ्रायनो आं नोंखौ अराय सम खाथियाव मोननो हास्थायदों मिजिं नाथाय मोनसे मिशनखौ जाफुंनो थांनायाव हेंथा जानानै गसंथेनो हागौ साननानै नोंखौ दुखु होनाय जागोन साननानै आं जेबो बुङाखैमोन मिजिं। बेखिनियानो आरो। देग्लाय ओरैनो বিটিআৰৰ বাক্সা জিলাৰ পৰা আহি আজি ইয়াত একেবাৰে অসমৰ শেষ পূব প্ৰান্তৰ মধ্যজনাই আঞ্চলিক কমিটিৰ অন্তৰ্গত এই বগৰী চাপৰিত আজি মঞ্চস্থ কৰিছে আৰু খবৰ পোৱাৰ লগে লগে আমি আহিছোঁ ইয়াতে খুব ভাল লাগিছে যে বড়ো থিয়েটাৰটোৱে বড়ো ভাষা কৃষ্টি সংস্কৃতি সংৰক্ষণৰ লগতে তেওঁলোকৰ যিখিনি অভিনয় দক্ষতা এই অভিনয় দক্ষতাটো তেওঁলোকে ইয়াতে আজি প্ৰদৰ্শন কৰিব। যোৱাকালি আমাক খবৰ দিলে যে অন্ততঃ ইয়াত বড়ো থিয়েটাৰ এখন আহিছে সকলোৱে চাই যাব লাগে আমি সঁচাকৈ আহিলোঁ আহি কিনে অভিভূত হৈছোঁ যে আমাৰ জনগোষ্ঠীয় সমাজৰ বিশেষকৈ মিচিঙে হওক বড়োৱে হওক তেনেকৈ কৃষ্টি সংস্কৃতিটো অন্য জাতিবিলাকতকৈ অলপ পিছ পৰি আছে যাৰ ফলত আমাৰ কৃষ্টি সংস্কৃতিটো আমাৰ মাজতে সীমাবদ্ধ হৈ আছে বাহিৰলৈকে প্ৰস্তাৱ প্ৰসাৰ হোৱা নাই কিন্তু আজি ইয়াত বড়ো ভাষাৰ পৰা বৰলাম্পা থিয়েটাৰ দলটোৱে অন্ততঃ বড়ো আৰু জনজাতীয় চলন পুৰণ কৃষ্টি সংস্কৃতি এইবিলাক প্ৰচাৰ কৰিবৰ কাৰণে ইয়াত আহিছে গতিকে তেওঁলোকক ভগৱানে মংগল কৰক সহায় কৰক ইয়াত থকা আমি যিসকল মানুহ আছোঁ জনগোষ্ঠীয় মানুহ প্ৰত্যেকেই তেওঁলোকক সহায় সহযোগিতা কৰাটো মই কামনা কৰোঁ আৰু তেওঁলোকে যি উদ্দেশ্য লৈ কিনে আহিছে এই উদ্দেশ্যটো যাতে সফল হওক তাৰ কাৰণে ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ। যেহেতু কৃষ্টি বড়ো বা মিচিঙে জনগোষ্ঠীয় কৃষ্টি সংস্কৃতিটো ৰক্ষা কৰিবৰ কাৰণে অসম চৰকাৰে বৰ্তমান কিছু পদক্ষেপ লৈছে তাৰ কাৰণে এটা ডিপাৰ্টমেণ্টটো খুলিছে ইণ্ডিজিনিয়াছ ফেইথ এণ্ড কালচাৰ আমাৰ যিটো কৃষ্টি সংস্কৃতি আছে আৰু জনবিশ্বাস যিটো আছে এই জনবিশ্বাসটো যাতে অসমত সংৰক্ষিত কৰিব পাৰে আৰু অসমৰ এই কৃষ্টি সংস্কৃতিৰ যোগেদি জনগোষ্ঠীসমূহক যাতে আৰু উন্নত এখোজ আগবঢ়াই নিব পাৰে তাৰ কাৰণে অসম চৰকাৰে পদক্ষেপ লৈছে কিন্তু এই পদক্ষেপে যথেষ্ট নহয় আমাৰ কাৰণে যিহেতু আমি পিছপৰা মানুহ আমি দুখীয়া মানুহ হিচাপে আমাৰ এনেকুৱা এখন থিয়েটাৰ পৰিচালনা কৰিবৰ কাৰণে বা আমাৰ কৃষ্টি সংস্কৃতিটো অন্য জেগালৈ লৈ যাবৰ কাৰণে যথেষ্টখিনি আৰ্থিকৰ প্ৰয়োজন
আৰু ইয়াত এটা থিয়েটাৰ চলাবৰ কাৰণে পেণ্ডেলৰ পৰা আৰম্ভ কৰি তম্বু চকী ডেস্ক বেঞ্চ বাদ্যযন্ত্ৰ কিবা কিবি চব প্ৰয়োজন আছে গতিকে অসম চৰকাৰে যদি এনেকুৱা ধৰণৰ ইচ্ছুক যিসকলে আগবাঢ়ি আহিছে সেই আগবঢ়াবিলাকক যদি সহায় সহযোগ কৰে তাৰ কাৰণে মই অসম চৰকাৰক অনুৰোধ জনাইছোঁ আৰু যাতে বিটিআৰ চৰকাৰেও এনেকুৱা ধৰণৰ থিয়েটাৰবিলাকক আৰু ইয়াত থকা মিচিং থিয়েটাৰবিলাকক ইয়াত থকা মিচিং অট'নমাছ কাউন্সিলৰ ফালৰ পৰাও বড়োৱে হওক মিচিঙে হওক এই থিয়েটাৰবিলাকক সহায় সহযোগ কৰিবৰ কাৰণে মোৰ ফালৰ পৰা এয়া আদৰণীয় এই থিয়েটাৰ দলে যিটো কাম কৰিছে এইটো আদৰণীয় ইয়াক সকলো আমাৰ জনগোষ্ঠীয়ে তাত অকল বড়ো বুলি নহয় আৰু বড়ো ৰাইজেতো ইয়াক আদৰি ল'বই লাগিব আদৰি লোৱাৰ লগে লগে তাৰ পাছত অন্যান্য জাতি জনগোষ্ঠীসমূহকো এই থিয়েটাৰ দলবিলাকক বৰলাম্পা যিটো থিয়েটাৰ দল ইমানখিনি বহুত কষ্ট স্বীকাৰ কৰিছে আৰ্টিষ্টসকলে ৰাতি নোহোৱাকৈ তেওঁলোকৰ কৃষ্টি সংস্কৃতিটো প্ৰচাৰ কৰিবৰ কাৰণে ইয়াত আগবাঢ়ি আহিছে তাত অকল বড়ো বুলি নহয় মিচিং মানুহবিলাকেও বা ইয়াত থকা জনগোষ্ঠীবিলাকেও তেওঁলোকক অনুসৰণ কৰাটো ভাল আৰু তেওঁলোকে অনুসৰণ কৰি কিনে তেওঁলোকেও নিজস্বভাৱে এনেধৰণৰ आगोलावनो बड'लेण्ड बुब्लि रादाब नायगिरिफोर बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय जासिहरग्रोनाय थाबाय दा नै 17टा पेन्डेलसिम रायजो राजानि गोबां अननाय मोनबोदों माने आं बे गावनो बुंना लानाय नङा बा जों दुगानाय बाथ्रा नङा जेराव जा पेन्डेल गाबोबाय बे 17टा पेन्डेलाव गासै रायजो राजानि अनसायनाय मोनदों दिनै जों फैयै फैयै बे बुग्लिगुरि धेमाजि गेजेर जुनाय बे गेजेर जुनायनि बुग्लिगुरि गामियाव जोङो माने नैथि दिन्थिनाय सान बेयाव मिसिं सम्प्रदायनि बिथांमोना फैनानै समाज सिबियारि बिथांमोना फैनानै जोंनि माखासे आर्टिस्टनो माने गावसोरनि जा हारिनि आगर फालि एबा बेखौ मा होनोथाय माफ्लाजों जोंखौ गासै महरगिरिफोरखौ मान बावदों आं सिमाङावबो सानाखैमोन बिदि जि मोनसे माने हारिनि गुबुन हारिनि मानसिफोरा फैनानै जोंनि बर' हारिमुनि मानसिखौ माने मान बावगोनखौ आं सानाखैमोन आरो दिनै आं गावनो बे माने माफ्लाखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों थारैनो जोंनि बे मंगलयान सम्प्रदायनि मानसिफोरा गावजों गाव अनलायनाय दंमारोखौ आं गावनो मोनदांना मोनबाय आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेजों लोगोसे मिसिं सम्प्रदायनि गासै रायजो राजाखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरग्रोबाय जाहाथे बिदिनो अराय सम जोंनि मंगलयान सम्प्रदायनि मानसिफोरा अनलायनानै थायो बेनो आरो लोगोसे नैबे बारलाम्फा थियेटाराव जोंनि जा गासै आर्टिस्ट दङ मोजां गोजा आर्टिस्ट मोनदों आं माने गावबा गावनि पारफरमेन्सखौ मोजाङैनो होदों मोजाङै होनायनि थाखायनो जों रायजो राजाजों गासै माने जायगायाव अनसायबोजादों देनाङालासि गासैबो आर्टिस्टफोरा बेबायदिनो मोजां फाव होनो हाथों गोजौसिम जौगानो हाथों बेखौ माने आंनि गोसो गोरबोनिफ्राय माने बिथांमोननिसिमबो बोर सारस्रिबाय आरोखि थियेटारा जिहेतु 6 मासनिल' बिनि सिगाङाव आदैया सासे सावथुन मुलुगनि सासे मुंदांखा बे समाव थियेटार फैनायनि सिगां आदैया माबाफोर बर' सावथुनाव बाहागो लादोंमोन नामा लादोंमोन माखासे सर्ट मुभिफोरबो खालामबोदोंमोन आरो आद्राबो जाना दङ दा बेनिफ्राय थाङोब्ला खालामगोन होनना सानदों आङो बे बाराव गांसेल' सावथुन खालामनो हादों आरो बेनि मुङानो जाबाय दाउखा बिदै जोंहा लखिमपुर टौटुवानि आरोखि नै दा माखासेया बुंना दोनदों बारु सोरनियाव थांनाय जायो बेखौ मोजाङै थिरांथा होथ'नो हाया माने दामि दानिया प्रडिउसार ओंखारदों गोख्रोङै खालामग्रा बेफोराव जुदि एग्रिमेन्ट जायोब्लाथ' जेनिमेनि थाङोब्ला अब्लानिया बै बिथांमोना थैयो आरो बेखायनो एसे मोजां केमेरामेन मोजां डिरेक्टर मोजां प्रडिउसार बिथांमोननिखौ एसे नोजोर होग्रोदों आरोखि आं बेखौ खोबथेनाय बाथ्रा नङा नङाब्ला जोंनि हारिमुखौ जौगाहोनो एसे प्रब्लेम जायो आरो माखासेया माने नंखायैनो जानला मोनला बानायबायनानै गाग्लोबबायो गाज्रि खालामो बेखौ आं माने बे दुगानानै बुङाखै आरो आं अननानैसो बुंदों
जाहाथे खालामोब्ला माने एसे मोजां खालामोब्ला जों जोबोद गोजोननाय मोनो आरो बिथांमोनाबो गावसोरनि जा खरसा जानाय बेखौ थिखांफिननो हायो जोंहाबो मुं जायो बे सैथो प्रडिउसार गैया माने जोंहा लामा गैया बेखायनो प्रडिउसारफोरा जाहाथे मोनफिनो आरो जाखिनि गारो बेखौ क्लाब मोनाब्लाबो बे जा माने गलांनाय फैसा बा जा खरसा जानाय फैसा बेखौ मोनफिनोब्ला जोंबो मोजां मोनो मानो होनब्ला प्रडिउसारा थांनानै थानांगोन अब्लासो जोंबो जायगा मोनबाय थागोन माने खिन्थु बे बोसोराव आं गांसेल' खालामनाय जादों आरोखि दावखा बिदै आरो आदैया सावथुन मुलुग बा दिनै थियेटार मुलुगजों मोनसे डायलग होगोन नामा ओरैनो जायो ओरैनो माने आं स्ट्रिट प्लेबो खालामो थारमाने जोंहा माने माबानि आं चेतना बायद'मोनजों जहाय गुवाहाटियाव खालामनाय जादोंमोन एसामिस बेनिनो मोनसे होना होनि जेनेबा जायखिजाया थारमाने आं सानना लाबाय जों आर्टिस्ट नालाय माने गासैखौबो रोंनाय गाहाम जेनेबा हिन्दीबो रोंनांगौ एसामिसबो रोंनांगौ मिसिंबो रोंनांगौ देउरिबो रोंनांगौ बर'बो रोंनांगौ बे बर'ल' रोंना थायोब्ला मालाबा नांगौ जायोना जोङो मिथिंनि गेजेराव देखायनो थाङोब्ला बिथांमोननिबो फंफा फंनै सोदोब सोना होयोब्ला बिथांमोनहाबो एसे मोजां मोनो जोंनि रावखौबो बाहायफादों माखासे सानना लायो बर' जानानैलाय मानो बियो एसामिस होनांगौ बा बर' जानानैलाय मानो एसामिस खालामनांगौ बेफोर गोरोन्थि आरो गासैखौबो रोंना थानाया माने मोजां आरो सासे आर्टिस्ट जायोब्ला गासैबो हारिनि रोङोब्ला लुबगानायसो जोंनि बेखायनो आं एसामिसखौनो होना होनसै आरोखि तो जन्म खाली कलकत्ता वाली मेरा बचन न खाली तो बाबू लग बच्चा लगाओ जैसे हाथ ताली हिंदू भाई का नाम लादमन 1984 मानसिनि बाराव सोरामुंजोआव बेसेबांसो बोसोर मावनाय आदैया सोरामुंजोआवबो बेफोरनो आख' फाख' एसे जेनथेनसो थानाय आंहा दंखायोमोन निजा पुर्निमा पापेट थियेटार होननाय गिदिंजोबना गाखानायमोन बारलाम्फानि नङाबाबो सोरामुंजोनि माबा मोनसे डायलग होगोन नामा नांथ'ला बाबाय डायलग बाबाय रायजो राजाया डायलगखौ नांगौनो डायलग मोनसे हिनजाव नोंखौ आं जि हेंथानि थाखाय खालामग्रा जोरै मोनसे दंमोन हिनजावखौ जोनायनि आगोल थुला गाग्लिनानै हारसिंसो दोलुंदांमोन आं बारलाम्फा थियेटाराव आदैखौ मोनसे नैबे बारलाम्फा थियेटाराव आदैखौ मोनसे साब इन्सपेक्टर दायथ'आव लानाय नुदों मोनसे बेनि डायलग होगोन नामा बैफोर साबा जाहैबाय आजिखालिथ' नङा आगोलनिफ्राय दंखायो नोंदां खोथाफोरा पुलिसफोराबो गोसोथोयो उन्दै गथ' गोसोनाय जोंहा हाबा जाखांनानै हाबा जाबा गरम जाखांबाय था मेलेरिया जानाय बायदि गरम जाबाय था हिट जाबाय था आंबो माबा होनलायनाय दं आदैया दिनैनिफ्राय बेसेबांसो बोसोर जाखो जे थियेटार मुलुगाव आगान होनाया 40 बोसोर थियेटारावनो 40 रायजो राजानो आरो माबायदि मोनदों गोसोआव खुलुमबाय बड'लेण्ड मुभिनिसिम दिनैथ' नै 17ता जाबाय नालाय जोबोर मोजाङैनो सोलिबोदों बहुद मोजां मोनदों मानो होनना बुङोबा फिल्म लाइफआ एसे बेलेग जायो आरो नैबे थियेटार लाइफआ एसे बेलेग जायो माने एसे आलादा जायो आरोखि दा माबा एक्टिङा एखेयानो अब्लाबो नैबे थियेटारा रियेल श' नालाय माने रियेल श'आवहाय एसे माने डेन्जारेससिन जायो माने स्ट्रिक्ट जासिननांगौ जायो आरोखि मानो होनना बुङोबा बेवहाय बावगारदोंब्लाबो निमाहा बिफिननायनि चान्स गैया खिन्थु फिल्मावबाथाय काट होनलायनाय मोनसे खोथा थायो थारमाने थिग जेनेबा नैबेवहाय रियेल श'आव जोंना काट जेबो गैया माने नैबे रियेल लाइफ श' आरोखि ओंखायनो माने डिफारेन्सआ बहुद दङ नैबे बिराद स्ट्रिक्ट जानो गोनां जायो माने गावखौनो मोनसे माबा लाखिबाय थानो गोनां जायो आरो माने आं दिनै बोरै खालामगोन बा एक्टिंखौ आं एसे सोलायबावनो हायो नामा रायजोआनो नायथारो नालाय बे रायजो हाजारजन रायजोनि मेगन दं बेहाय दा बेहाय बेसेबां जिल्ला गाबोखो आदामोना दाथ' जेनेबा जोङो गानायावहाय जों क'क्राझार गाबाय चिरां गाबाय आरो उदालगुरि गाबाय बाक्सा गाबाय जा नै माबा गाबोबाय मा होनो गहपुर गाबाय गहपुरनिफ्राय नै दा चिमेन्सापुरि ओमफ्राय चिमेन्सापुरनि दा जुनायाव नै दा सोलिगासिनो दं आरोखि जोंना
गासिबो जिल्ला गाबोखांनायनि उनाव दिनै जों मोनसे थासारिखौ नुनो मोनदों जे जोंनिनो ट्राइबेल हारि मिसिं हारिया दिनै जोंनि बार'लाम्फा थियाटारखौ मोजां मोननानै आदामोननि थियाटारखौ मोजां मोननानै दिनै मोनसे मान बावदों मिसिं हारिनिसिम माबायदि साबायखर बावगोन आंथ' माने आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय बुंख' हायै बिथांमोननिसिम माने सापर्ट थाबाय बा आंहा गोसोआ बिराद रंजानाय थादों आंथ' सानफेराखैमोन बा दिनै गुबुन हारियाबो जे जोंनि माने बे थियेटार बा कालसार जगतखौ एसेबां माने मोजां मोनो दा दिनै आं बिथांमोननि नैबे बेखौ मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आं सानाखैमोन जे जिबनाव आं बिथांमोननिफ्राय नै बेखौहाय बे माने बिथांमोननि जाथिनि मोनसे सिनायथिनि जेनेबा फालि दा बेखौ आं जे गोदोनो बिथांमोनजों आलायजानो मोनगोन आं बेखौ जिबनावबो सानफेराखैमोन खिन्थु दिनै आं माने ओंखायनो बिथांमोनखौ आं रोजा रोजा आंनिफ्राय साबायखर बावहरो मानो होनना बुङोबा बे बर' थियेटार बा बर' हारिमुनिफ्राय आं रोजा रोजा साबायखर बावहरो माने बिथांमोना जोंखौ बिदिनो अराय सम माने बिथांमोना जोंखौ सापर्ट होगोन माबा हिसाबै जाथि हिसाबै बे आरोखि मोननै रादाबनि बिथोराव दिनै सावथुन मुलुगनि नङाबाबो थियेटार मुलुगनि मोनसे डायलग होगोन नामा आदाया आंना एबारनिखौ आंना डायलगा माबा दङ होजागोन होजानायालाय र' एसे बावगारनानै दं आङो नै माबाखो आरोना र' एसे बावदों आंना नैबे माबानि बिदिन मा होनोमोनलाय बेखौ जोंना बे मोनसे नायजाबनाय आरो मा नायजाबमोनलाय लाखिनांसिगोन बेखौ गोरोन्थि अनजिमानि मोनसे होनि आङो फुट पानि नालायाव गेदेर गोलाव जानाय आं मासे गिख्रंथाव बिस गोनां एम्फौ ओरैबायदि गोदोनायाव अरगोन लोगो लोगो जायगायावनो उन्दुलांनांगोन पुलिसाबो नोंनि डेड बडिखौ नागिरना मोननाय नङा गेट आउट बेनिफ्राय मा बाथ्रा बे आरोखि बे डायलगखौ आं मोजां मोनो बर' सावथुननि बार'लाम्फा थियेटार मोगथां मुलुगा बबे बांसिन मोजांसिन होननानै सानो आरो ओरैनोथ' सावथुननिखौ आं दहायनो बुंखांबाय माने सावथुना मोनसे माबा खिन्थु जोंहा मा बर'आवहाय जोंना रायजो राजाफ्रा सावथुन मुलुगखौ बांसिन माने माबा खालामो माने माबा होसिनो आरो सनमान बा माबा होसिनो सावथुन मुलुग होननानै खिन्थु नैबे थियेटारावहाय जोंना लाइभ श' नालाय साफ्रोमबो लोगो मोनबाय थानाय नालाय एसे माबा जायो खिन्थु थियेटारखौ खालामनानै मोजां मोनो आरो थियेटाराव जों माखासे बर'नि माने जायगा बेफोरखौ जों मिथिना मोनो मा जायगायाव माबायदि थासारिफ्रा माबायदि जायगायाव बांसिन जौजों गेलेयो माबायदि जायगायाव बांसिन माने गोरों गोरों गथ'फोर दङ बा फरायनाय बेला बा हारिमुनि बेलायाव बांसिन गोसो होग्रा मानसि दङ बेफोरखौ जों माने मोनबोयो आरोखि बबे डिस्ट्रिक्टआव बांसिन माबायदि हारिमुजों लोब्बा गोनां बा हारिमुखौ मोजां मोनो दा बेफोरखौ जोङो माने गिदिं गिदिं जों मोनबोबाय थायो माने मा जायगायाव गथ'फोरा बेसेबां फरायनायखौ गोसो होयो बा बबे जायगायाव बांसिन जौ जुवाखौ गोसो होयो बेखौ जों मोनबोयो माने जों आदानिफ्राय मोनसे मेसेजखौ थोंजोङै मिथिनो लुबैदों जे दिनैनि दिनाव बर' हारिनि हारिमुखौ फोथांना लाखिनो सासे आदायाबो मोनसे गोख्रों जोङो बाहागो लाबोनायखौ नुनो मोनदों बेबायदि समाव जोंनि दानि माखासे इउटुबारफोरा बर'नि हारिमु बा बायदि फोथांना लाखिनायाव माखासे गाज्रि थासारिखौ जों नुनो मोनो हारिमुनि बिथिङाव माखासे इउटुबारफोरा बहुद गाज्रि सोंखारनानै गावनि मुलाम्फानि थाखाय भिउस मोननो थाखाय बेबायदि समाव आदाया इउटुबारफोरनि सायाव माबायदि मेसेज होनो सानो दा आं बेखौनो बुंनो लुबैयो जेनेबा दा इउटुबा माने ससियेल मिडिया जाहैबाय ससियेल मिडिया हिसाबै माने आंनिबा बिथांमोनखौ आं ओरैबायदि खावलायो माने दा जेरैहाय कालसार बेलायाव माने जेनेबा कालसार होनना बुङोब्लाथ' बेयाव माखासे मानसिजोंसो मोनसे माने माबा जायो नालाय दा बेवहाय अनेक रोखोमनि मानसि थागोन सोरबा मोजांबो थागोन सोरबा गाज्रिबो थागोन दा गंसे फरायसायाव सोरबा माने मोजांबो थागोन गाज्रिबो थागोन बा बयखौबो गोरों जाजोबगोन होननानै रावबो बुंनाया थिग कालसार बेलायावबो बिदिनो थायो ओंखायनो आं इउटुबारफोरखौबो आं खावलायदों जेनेबा माबायदिजों हारिमुखौ बा कालसारखौहाय माने दावगालांनो हागोन जौगालांनो हागोन बिदि हिसाबै माने आं बयखौबो माने इउटुबारफोरखौहाय खामानि मावलांनो थाखाय आं माने आंनिफ्राय गुरै खावलायहरदों मानो होनना बुङोबा जोंनो गासैखौबो नांगौ जायो जोंनो दिनै जों नंगौ जेनेबा जोंखौहाय इउटुबारफ्रा बा ससियेल मिडियाजों लोगोसे जोंखौ माने बहुद माने जोंनि थाखाय मोजां खामानि मावदों बा जोंखौ सुबुंफोरनि रायजोफोरनि गेजेराव माने जोंखौ सिनायथि होदों दानि जुगावथ' आरो मबाइलबो लाबानो नुयो बेनिखायनो आङो आंनिफ्राय खर' गंग्लायनानै बुंहरदों जे हारिमुखौ माबायदि बिथिंजों लाङोब्लाथाय जौगालांहोनो हागोन बिथांमोनहाबोथ' साननो हानाय ब्रेन दं नालाय बे साननो हानाय ब्रेनजों गोथौवै सानलायनानै खामानिफोरखौ मावलांनो थाखाय आं बयखौबो माने खावलायहरनाय थाबाय थियेटार जेरै
जनाय जिल्ला बर' साहित्य सभानि दैदेननाय लोगोसे गासै जोंनि गेजेर जनाय दख'रानि सिङाव थानाय माहारियारि आफादफोरखौ जयै दिनै मोनसे हेफाजाबजों दिनै बार'लाम्फा थियेटारखौ दिनै सियालमारि गेलेग्रा फोथाराव दिन्थिफुंनाय जादों। जों दिनै रायजो राजाखौ जोबोर अनसायदों आरो जों नुदों दिनैहाय जे जोंनि फावखुंगुरफोराबो मोजां दिनै दिन्थिफुंलांदों। आसा खालामो जोङो इयुनफ्राव बिदिनो मोजां जोंनि बार'लाम्फा थियेटारा जौगानो हाथों आरो बिदिनो रायजो राजानि गेजेरावहाय मोजाङै मोजां दिन्थिफुंनो हाथों होनना सानो। जोङो बिदि दिन्थिफुंनायनि गेजेरजोंबो माखासे सल' बायदिसिनाफोरजोंबो फावखुंग्रिफोर बायदि दिन्थिफुंनानैबाबो जोंनि समाजनि गेजेराव थासारिफोरखौ जों सोलायनो नाजाय हायो। दा बेनि गेजेरावनो जों बेफोरबायदि दिन्थिफुंनायखौ जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो रायजो राजानि अनसायनाय मोनदों। आं बे समावहाय आं बेखौ जों मिथिनो मोननायाव दा मेजर जानायाव 65 थाखा बेबायदि समाव जे दिनैसिम नैथि सान हाबाफारि जाबाय माबायदि रायजो राजाफ्राथ' गोबां अनसायदों। लोगोसे जोंनि हालामाथ' जोबोद गोग्लैसोनाय जायखिजाया 65 गामि दं होनना बुंबा बेनिफ्राय खोब बारा होनना बुंबा 30सोल' गामियाल' मोजां गोजौ जायगायाव दङ। थेवब्लाबो नाजानायजों बिथांमोननि अनसायनायजों नायनो फैदों। जायखिजाया जोंनि जि नायजाबफोर दङ बे नायजाबफोरखौहाय रायजोफोरनि गेजेराव दिन्थिफुंनाय जादों। दिनै खोब मोनसे बाख्नायथाव मोनसे हाबाफारि लानाय जादों। दिनैहाय जोंनि खाथियावनो सेरावनो थानाय जोंनि मोनसे TMPK अल TMPK टाक' मिसिं फोरोंगिरि माने अल मिसिं स्टुडेन्ट इउनियननि माखासे दैदेनगिरि बिथांमोना लोगोसे बिथांमोननि बोसोनगिरि आरो लोगोसे जोंनि जनाय समस्तिनि जोंनि ZPM जों लोगोसे बेयो बारग' मुलाकान्त बिथांमोना लोगोसे जोंनि रामदन्दिकारि जिपिनि मानगोनां आफादगिरि बिथांमोना जोंखौ दिनै जोबोद बिथांमोना मदद आरो अनसायफैदों। बिथांमोननि थुलुंगा जोंनि जि बर' हारिखौ मोजां मोननानै जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय जि थुनफावथाय दिन्थिफुंनाय नायजाब दिन्थिफुंनायखौ थुलुंगा होफैदों। दा बिथांमोनखौ जोङो जोबोद गोसो गोरबोजों साबायखर बावनांगोन। बिथांमोना जे जोंनि जि नायजाब बेखौ थुलुंगा होनो थाखाय बिथांमोना गावसोरनि जे आर'नाइ बिथांमोना बावफैदों। जों कमिटि